खुलुमबाय। दिनै 6 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफलखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि, नोंथांनि जिउ राहायाव मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। वृष राशि, फालांगियाव रांखावरियारि खहा जानो हागौ। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि, सोरजिथाया फालांगियाव थागिबिखौ सिनायथि होगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि, फालांगि आरो रां खामायनायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। सिंह राशि, मावख'आव बयबो गोख्रों खामानि मावनाय आरो बावसोमनायखौ बाख्नायगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कन्या राशि, नोंथाङा नखरनि गेदेरफोरनिफ्राय मोजां सुबुरुन मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि, सिनायथिया फरायनाय आरो खामानिनिफ्राय फैगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि, फालांगियाव सासे लोगोनि थाखाय नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि, सासे लोगोनि थाखाय खहा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि, बादायारि सुबुंफोरा नोंथांजों मावनाय गासिबो खामानिफोराव गोरोन्थि मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि, फालांगिया लासै लासै दावगागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि, नोंथांनि लोगोरिजों रांनि नांज्लायनाय जानो हागौ। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनै राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।